साफ्रोमखौबो जय मसीह होननानै खुलुमहरदों आरो लोगोसेयैनो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गेजेरजों साफ्रोम लाइगिरि नोंथांमोनखौ बरायदों। आंनि अनसुला बासायगिरिफोरबो जिसु ख्रिस्टखौनो जय जयकार खालामदों। बे इसोरनिनो मान मर्यादा गौरब प्रशंसा जाफ्लायथों। दिनै आरोबाव मोनसे गोदान टपिक लानानै नोंथांमोनजों सावरायनो होननानै फैफिनबावलायबाय। अनजाग्रा प्रियफोर, जि बाथ्राखौ खोनायोब्ला, जि बाथ्राखौ नोंथांमोना खोनासंनायाव नायनायाव गोसो होयोब्ला गोबां आशीर्बाद मोनगोन, बेबायदि भिडिअखौ लानानै फैदों, जेरावहाय जोङो दिनै सावरायगोन जिसु ख्रिस्टनि नैथि फैफिननायनि बिसय। बाइबेला बुंनानै दोननाय जि भबिष्यतबाणी, बे भबिष्यतबाणीया अलरेडि गासै 6टा भबिष्यतबाणीया जाफुंबाय। बे 6टा भबिष्यतबाणीया जाफुंनाय बे बिसयावनो दिनै जोङो बाथ्राखौ सावरायगोन आरो बे 6टा बिसया मामोन आरो बबे जाफुंखो बेखौ दिनै जोङो बे भिडिअनि गेजेरजों नायगोन। बेनिखायनो मोनफ्रोमबो बाथ्राखौ रोखायै मोनथिनो थाखाय जागायजेननायनिफ्राय जोबजासिम मोजाङै नायलांगोन आरो खोनासंलांगोन। बेबायदिनो सोमोनांथाव इसोरनि बोसोन बाथ्राफोरखौ खोनासंबाय थानो थाखाय, सोलोंनो थाखाय जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसेयैनो नोंथाङा आंनि बे भिडिअखौ नायनानै मोनसे लाइक होनानै होगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां मटिभेट खालामो गोदान गोदान भिडिअ नोंथांमोननो लाबोनो थाखाय। दे अब्ला प्रियफोर, भिडिअखौ जोङो जागायजेनलांदोंनि। आं जाबाय पास्टर जेम्स लाबोयो बेबायदिनो इसोरनि थाखोना थानाय बाथ्राफोरखौ नैबे बर' ख्रिस्टान कार्टुन चेनेलनि गेजेरजों। नो ड्रामा, नो टेक, अनलि गड्स वर्ड्स। 2000 बोसोर सिगांनो जिसु ख्रिस्टआ जोंनो मोनसे सतबांसा होनानै गालांदों आरो बे सतबांसायानो जाहैबाय आङो गोख्रै फैफिनगोन। जाय बाथ्राखौ जोङो मोननो हायो नुजा होजानायनि 22 बालाब 2 सिरियावहाय। दा खोथाया जाहैबाय जिसु ख्रिस्टनि नैथि फैफिनगोननि जिथु संकेतफोर जिसु ख्रिस्टआ बुंनानै होदोंमोन, भबिष्यतबाणी होनानै होदोंमोन, बैफोर गासै भबिष्यतबाणीया जाफुंगासिनो दङ, जागासिनो दङ। दा बेयावहाय जों बयबो मोनदांथिदों, हमदांनो हादों जे जिसु ख्रिस्टनि फैफिनगोना गोख्रैथारसै, गोख्रै जाथारसिगोन, फैथारसिगोन, समा खाथि जाबाय होननानै मोनथिदों। दा बेयावहाय बैफोर बाथ्राफोरा, बैफोर खामानिफ्रा, बैफोर भबिष्यतबाणीफ्रा मामोन? गासै 6टा भबिष्यतबाणीखौ जोङो जाफुंनायखौ नुनो मोनदों। दे अब्ला जोङो मोनफा मोनफा नायलांदोनि बैफोर भबिष्यतबाणीफ्रा मामोन आरो बबे बबे भबिष्यतबाणीफ्रा जागासिनो दङ आरो जानांगौ दंबावो। सेथि जाफुंनाय भबिष्यतबाणी बेनो जाहैबाय बांग्रिं, दैबाना, महामारी आरो दावहा। जाय भबिष्यतबाणी होनायखौ जोङो माथाइनि 24 बालाब 6निफ्राय 8 सिरियावहाय मोननो हायो। नोंसोरो खाथियाव आरो गोजानाव नांनायफोर खोनाब्लाबो उसाव बादाव दाजा, बेफोरो जानो नांखागौ, अब्लाबो जोबनाय समा जायाखै। मोनसे हारिया गुबुन मोनसे हारिनि जेंना, मोनसे रायजोआ गुबुन रायजोनि जेंना सिखांगोन। जायगा जायगा बांग्रिं मावनाय आरो आंखाल जागोन, नाथाय बेफोर गथ' सारिनायाव जानाय आइखां बायखां बादिल'। दा बेफोरबायदि भबिष्यतबाणीखौ जोङो जाफुंनायखौ नुनो मोनदों। दानि बोहैबाय थानाय माखासे बोसोरनि आवगायाव आफगानिस्तानाव तालिबाननि जि सासन, बे सासननि दावहाखौ जों नुनो मोनदों। भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव सानफ्रोमबो बिबाद जाबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। इराक आरो आमेरिकानि गेजेराव दावहा जानायखौ नुनो मोनदों। इजराइल आरो फिलिस्टाइननि गेजेराव अरायबो दावहाखौ जों नुनो मोनगासिनो दङ आरो दावहाफ्रा सोलिगासिनो दङ। महामारी जानाय, आंखाल जानाय, बांग्रिं जानाय, बेफोरखौ आथिखालाव गोबांनिख्रुइ गोबां जोङो नुगासिनो दङ। दा बावैसो माखासे बोसोरनि आवगायाव 2019आवहाय चीननि, चाइनानि हुवाइनाव जि कर'ना भाइरासआ जागायजेनदोंमोन, बे कर'ना भाइरासआ गासै बुहुमनाङैनो महामारी हिसाबै साग्लोबदोंमोन, जों बेखौ नुनो मोनदों। बेनि अनगायैबो सेप्तेम्बर 2019आव अस्ट्रेलियायाव मोनसे हाग्रामायाव एबा गिदिर हाजोआवहाय बेबायदि कमप्लिट भयंकर गोबां गिदिर अर नांनानै गोबां नस्थ' जादोंमोन। आरो गाल्फ फारसे सा आफ्रिकायावहाय गोबां गुमाफोरा आबादफोरखौ जानानै नस्थ' खालामदों, जायनि जाहोनाव आंखाला सोमजिदोंमोन। 2020 सननि जानुवारियावहाय इन्ड'नेसियाव मोनसे गिदिर दैबाना जानानै थांबाय आरो बेनि उनावहाय कानाडानि निउ फाउन्डलेन्डआवहाय बेबायदि ओरैबायदि गिदिर बारहुंखा फैबाय, जि बारहुंखाया आधा खावसेखौनो नस्थ' खालामलांबाय। माखासे समनि आवगायावसो बांग्रिंफोराबो बेबायदि फैदों। तुर्कीनि इलाजिं होननायाव बांग्रिं फैदों आरो थांनाय 2024नि जि 1 अक्ट' बेयावहायबो चाइनायावहाय गिदिर बांग्रिंखौ जों नुनो मोनबावदों आरो बांग्रिंखौ जोङो गोबां सम बेबायदिखौ नुनो मोनगासिनो दङ। दा
जिसु ख्रिस्ट'नि जिथु भबिष्यत होनाय सेथि भबिष्यत होनाय जों बेफोरखौ जाफुंनायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। दे अब्ला दानियाबा जोङो थांदोनि नैथि भबिष्यतबानि जाफुंनायनि बाथ्राखौ जोङो नायदोनि। बेनो जाहैबाय अख्राङाव सोमोनांथाव सिन जानाय, जायखौ जोङो नुजाहोजानाय 6:12 सिरियाव ओरैहाय मोननो हायो। बिनि उनाव मेन्दा बिसाखौ 6 महरखौ सिफायनाय नुबाय आरो गोब्राबथार बांग्रिं मावबाय, साना खोमसि हाबबाय, नखाफोरा थै बादि गोजा जाबाय। जयेल लेखानि 2:30 आरो 31 सिरियाव ओरैहाय बुंबावदों, आङो नख्रां आरो फिरथिमियाव आसरित चिनफोर, बे जाबाय थै, अर, उखुन्दैनि औवासंफोर दिन्थिगोन। फोरबोनि बे महान आरो गिथावथाव दिना सफैनायनि सिगां साना खोमसि आरो अखाफोरा थैनि समान जाज्लायगोन। अनजा ख्रिस्ट'प्रियफोर, नोंथांमोना मोनथिगौ जानांगौ, खोनानो मोनदों जानांगौ, माखासे दिनफोरनि आवगायाव मोनसे रादाब फैदोंमोन। बे रादाबानो जाहैबाय अखाफोरा थारैनो गोजा जादोंमोन होननानैहाय बुंनाय मोनसे रादाबा फैदोंमोन। 2014निफ्राय 2015 मायथाइनि गेजेरावहाय अखाफोरा गासै 4 गोजा जादोंमोन होननानैहाय रादाबखौ एबा रादाबनि गेजेरजों मोनथिहोनाय जादोंमोन। आरो बेनि उनावहाय 31 जानुवारि 2018आवबो बेबायदिनो खनसे सुपार ब्लू ब्लाड मुन होननाय नुजादोंमन। ओरैबायदि गोजा अखाफोरा ओरैबायदि गोजा जादोंमोन जेरावहाय सुपार ब्लू ब्लाड मुन होननानै बुंनाय जादों आरो बियो 150 बोसोरनि गेजेरावहाय खनसे नुजायो। बेखौहायबो जोङो नुनो मोनदों। जि गोजा जानाय अखाफोर, बे अखाफोरखौ 150 बोसोरनि गेजेरावहायसो खनसे नुयो होननानै आङो बुंदोंमोन आरो बे नंगौ सैथो बाथ्रा। बेखौ बिगियानगिरिफोरा फोरमान होदों। नाथाय 2019आवबो बे अखाफोरा नुजाफिनबावदों। 2018आव नुजानानै आरोबाव 2019आवहाय बे गोजा अखाफोरा नुजाफिनबावनाय। जि साना खोमसि जागोन होननानै बुंनाय जि भबिष्यतबाणीनि बाथ्रा, बेबो जानानै थांबाय एबा बेबो जागासिनो दङ। 2019नि 26 डिसेम्बरावहाय सिंगापुराव बे कमप्लिटलि गोसोम जादोंमोन, साना खोमसि होदोंमोन आरो लोगोसेयैनो 2 जुलाइ बावहायबो 2019नि 2 जुलाइआवहायबो चिलीआवहाय जादोंमन आरो बेफोरबायदि घटनाया जागासिनो दङ। जों बेफोरबायदि भबिष्यतबाणीखौ जाफुंनायखौ नुनो मोनगासिनो दङ। बे नैथि भबिष्यतबाणीयाबो अखाफोर गोजा जानाय, साना खोमसि होयै जानाय, बे घटनाखौबो जोङो जानायखौ नुनो मोनबाय। बे भबिष्यतबाणीयाबो जाफुंबाय। दे दानाबा जोङो थामथि भबिष्यतबाणीयाव थांदोनि। बेनो जाहैबाय मण्डलिया लोरबां जालांगोन आरो अननाया गुसु जालांगोन, जायखौ जोङो माथाइनि 22:12 सिरियाव मोननो हागोन। बावहाय ओरैहाय बुंदों, आरो इनाया बांनायखाय गोबां मानसिनि गोसोआव अननाया गुसु जालांगोन। जों बे भबिष्यतबाणीखौबो जानायखौ नुनो मोनदों। दिनै जोंनि मण्डलिफोरनि गेजेरावहाय गोबां नांज्लाय खमज्लाय, बबेबा मण्डलिफोराव बबेबा पदखौ मोननो थाखाय, बबेबा सन्मानखौ मोननो थाखाय, सोरबा बबेबा पास्टरनि जायगाखौ मोननो थाखाय नांज्लाय खमज्लाय जादों। अननाय गैयै जानानै दङ। बिदा फंबायनि गेजेराव नांज्लाय खमज्लाय, न'खराव नांज्लाय खमज्लाय, अननाय गैयैनि थाखाय बे अननाया गुसु जालांदों। दिनै जोङो मण्डलिफोरावहाय बेखौ नुनो मोनदों। बेफोर मानो जानो मोनदों? बे जाहैबाय इनाया बांनायखाय। दिनै मण्डलिफोरनि गेजेराव, फोथायारिफोरनि गेजेराव गोबां इनाया बांबोगासिनो दङ। इनाय माने गाज्रि मावनाय, गाज्रि सिन्था, गाज्रि खामानि, बेफोर गासैनो बांदों। इनाया बांनायखाय अननाया गुसु जालांदों आरो मण्डलिफोरावहाय जिहेतु मानसिफोर, फोथायारिफोर दङ, फोथायारिफोरा इसोरनि सायाव फोथायनाय आस्थाफोरा खमिलांदों आरो गावजों गाव सहायनाय गैयै, गावजों गाव सहाय होलायनाय गैयै, गावजों गाव अनज्लायनाय गैयै, गावजों गाव परामर्श होज्लायनाय गैयै, गावजों गाव निमाहा होज्लायनाय गैयै, बेफोरबायदि गासैखौबो दिनै जोङो फोथायारिफोरनि सायाव नुनो मोनदों। दा बेयावहाय जोङो जिसु ख्रिस्ट'आ बुंनाय जि भबिष्यतबाणी, बे भबिष्यतबाणी, थामथि भबिष्यतबाणीखौबो जाफुंनायखौ जोङो नुनो मोनदों। दे दानाबा जोङो ब्रैथि भबिष्यतनि बाथ्राखौ नायनि। जिसु ख्रिस्ट' फैगोननि जि भबिष्यतबाणी, बेनो जाहैबाय नंखाय ख्रिस्ट'नि नुजानाय, जायखौहाय जोङो माथाइनि 24:4 आरो 5 सिरियावहाय मोननो हायो। बेवहाय ओरैहाय बुंदों, जिसुआ बिसोरखौ होनबाय, रावबो नोंसोरखौ बुरखायनानै सोलायनो हायि बादि नोंसोरो साबधान जा। गोबां मानसिफ्रा आंनि मुंखौ लानानै होनफैगोन, आंनो बे ख्रिस्ट'आ, आरो बिसोरो गोबां मानसिफोरखौ सोलायगोन। जिसु ख्रिस्ट' फैफिननायनि सिगां मा जागोन होननानै जिसु ख्रिस्ट'आ क्लियार खालामनानै दोनदों। बे जाहैबाय नंखाय जिसु ख्रिस्ट' फैगोन। नंखाय जिसु ख्रिस्ट' होननानै बुंना लाग्रा बेक्तिफोर, मानसिफोर फैगोन।
बेबायदि सुबुंफोरा गावखौनो जिसु ख्रिस्ट' होननानै बुंना लाफैगोन। आरो जोङो थारैनो दासान्दि खोनानो मोनगासिनो दङ चाइनायाव, करियायाव आरो जापानावहाय नंखाय जिसु ख्रिस्ट' गावखौनो जिसु ख्रिस्ट' होननानै बुंना लाग्रा मानसिफोर ओंखारबाय एबा दं। जायफोरा गावखौ जिसु ख्रिस्ट' होननानै बुंना लायो बिसोरो नंखाय बुङो, मानोना जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ मोनथिहोखादों जे जिसु ख्रिस्ट' फैनायनि सिगांनो नंखाय जिसु ख्रिस्ट' फैगोन होननानै। दा जिसु ख्रिस्ट'नि बुंनाया रोखायै जाफुंदों, जों बेखौबो नुनो मोनबाय। दे दानाबा जोङो थांदोनि बाथि भबिसतबाणी, जि भबिसतबाणीया जाफुंनानै दङ। बेनो जाहैबाय इजराइल हारिनि लुखांफिनजानाय, जायखौहाय माथाइनि 24 बालाब 32-33 सिरियाव जोङो मोननो हायो। दुम्रु बिफांखौ नायनानै सोलोंदो, जेब्ला बिनि दालाइफ्रा गुरै जानानै रोदोमखाङो अब्ला नोंसोर मिथियो गोलोम बोथोरा सफैबाय। बेबादिनो जेब्ला बेफोरखौ जानाय नुगोन अब्ला मिथिदो बे समा खाथिसै आरो सफैखाबाय। गोबां बाइबेल पण्डितफोरनि बुंनाया बेनो जे दुम्रु बिफांनि जिथु गोरलै दालाइफोर ओंखारनाय, गोरलै बिलाइफोर ओंखारनाय, बे जाहैबाय इजराइलनि बाथ्राखौ बुंनाय जायो होननानै। इजराइलनि लुखांफिनजानाय, जाय इजराइलफोरा लेथेर फेथेर जानानै दङमोन, बे लेथेर फेथेर जानानै थानाय हादोर गैजायै इजराइलफोरा हादोर जाखांफिननाय, हादोराव गथायसे जानाय बाथ्राखौ बुङो होननानै गोबां बाइबेल पण्डितफोरा बेखौ फोरमान होदों। दा बेयावखायनो जे इजराइलफोरा लेथेर फेथेर जानानै दङमोन, बिसोरो 1948नि 14 मेयावहाय मोनसे इजराइल हादोर होननानै गनायजानाय एबा हादोर जादोंमोन एबा गथायसे हादोर लुखांनो हादों होननानै फोरमान होनाय जादों। एबा बेबायदिनो इजराइलारिफोरा मोनसे इजराइल हादोर होननानै 1948 14 मेयावहाय मोनबाय। अब्ला जों बेयावबो नुनो मोनबाय जे जिसु ख्रिस्ट'नि फैफिननायनि जिथु बाथ्रा भबिसतबाणी बुंनाय, बे खेबावबो एबा बे बाथ्रायावबो रोखा जाफुंनायखौ जोङो नुनो मोनदों। दे दानाबा जोङो थांदोनि जिसु ख्रिस्ट'नि फैफिननायनि द'थि भबिसतबाणी जाफुंनाय बाथ्राया मा? बेनो जाहैबाय संसारनि खना खनला जेरावहायबो गाहाम रादाबा सहैनाय, जायखौ जोङो माथाइनि 24 बालाब 14 सिरियाव ओरैहाय मोननो हायो। आरो साखिनि जुनै बे सोरगो रायजोनि गाहाम रादाबा संसाराव मानसि मानिनो फोसाव जागोन, अब्लानो जोबनाया जागोन। आरोबाव जों बे बाथ्राखौनो मार्कुसनि 16 बालाब 15 सिरियावहायबो ओरैहाय मोनो। जिसुआ बिसोरखौ होनबाय, नोंसोरो संसाराव जेरावबो थांनानै गासै मानसि हारिनो गाहाम रादाबखौ फोसावहै। जिसु ख्रिस्ट'नि सोरगो रायजोआव थांफिननायनि उनावहाय जिसु ख्रिस्ट'आ गावनि गोथार जिउखौ बे संसाराव जायफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावो बै व्यक्तिफोरनो गोथार जिउखौ हरबाय आरो गोथार जिउआ थाबाय। आरो बे गोथार जिउनि हेफाजाबनि गेजेरजों दिनै सारा पृथिबियाव जिसु ख्रिस्ट'नि गाहाम रादाबा फोसावजादों। जि हादोरफोराव जेरावहाय जिसु ख्रिस्ट'नि मुंखौनो लानो मोनामोन आवगायाव, चाइना, जापानफोर बायदि हादोराव, करियाफोर बायदियाव, नाथाय दायो बेफोरबायदि हादोरफोरावबो दिनै जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनाय, जिसु ख्रिस्ट'नि गाहाम रादाबफोरा सहैजोब्बाय। दिनै बुहुमनि दाब दाब जायगा, खना खनला, हाजो हायेन जेरावबो गाहाम रादाबफोरा फोसावजादों आरो बे गोथार जिउनि गेजेरजों गासै खामानिफोरा जागासिनो दङ। दा जोङो बेफोरखौ नायनायनि गेजेरजों, खोनानायनि गेजेरजों, नुनायनि गेजेरजों जोङो स्पष्ट जानो हादों दि जेरावबो जायगाफोराव जिसु ख्रिस्ट'नि गाहाम रादाबा सहैबाय आरो जिसु ख्रिस्ट'आ बुंनाय जि भबिसतबाणी, बे भबिसतबाणीफोरा जाफुंदों होननानै जोङो मोनथिनो हायो। बेफोरनो जाहैबाय 6था भबिसतबाणीफोरमोन, जाय भबिसतबाणीखौ जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला बुहुमाव दङमोन, बै बुहुमाव थानाय समाव जिसु ख्रिस्ट'आ गावनि सेलाफोरनो फोरोंनानै दोनखादोंमोन। आरो दिनै बै भबिसतबाणीफोरा कमप्लिट जाफैबाय। बेफोर भबिसतबाणीफोरखौ जोङो जाफुंसार जानायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ एबा नुनो मोनबाय। अनजाग्रा प्रियफोर, डेट मिन्स जोङो मोनथिनो हागौ जे जिसु ख्रिस्ट'नि फैफिनगोना खाथिथारसै। दा बेयावहाय जोंबो साबधानै थानि, जोंबो सांग्रां जाना थानि, जिसु ख्रिस्ट' फैगोनखौ जोङो नेना थानि, वेलकाम खालामना थानि आरो जिउआव सिरि मोननानै थानि। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों नोंथांमोना एसेब्लाबो माबा मोनसे बावना थानाय बाथ्राफोरखौ गोसोआव फैफिनदों आरो जिउमायाव माबा मोनसे दुंखांनायखौ मोनदों होननानै फोथायदों। दे अब्ला नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला, बाथ्राखौ सोलोंनो हादोंब्ला, भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन आरो जोबनायाव लाइक होनो बावनानै दङब्ला लाइक होगोन। नोंथांनि लाइक होनायजों आङो मटिभेट जायो आरो गोबां गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय थुलुंगा मोनो। दे अब्ला जोबनायाव बयनिसिमबो आंनि गोसोनि अननायखौ बावहरबावनानै प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेन दोनबाय। थेंक इउ।